जुवानि निसाया सुबुंफोरखौ फारसेनिफ्रायनो सिलिंखार खालामो। नंगौ, जुवा गेलेनानै गारि मटर न' बां फाननांनाया मोनसे सरासनस्रा बाथ्रा। अब्लाबो जुवानि निसानिफ्राय उदां जानो हाया जुवारि सुबुंफ्रा। बेबादिनो जादों लुदु जुवा गेलेनानै सासे आइजोनि जोबस्रांनाय काहानि। सुलुंनि बादिब्ला उत्तर प्रदेशनि गंसे भारा न'आव थायोमोन रेनु मुंनि सासे जुलि जाखांनाय आइजोआ। फिसायनि साख्रिजों धोन आरजिनाय रांखौ लानानै सानफ्रोमबो रेनुआ गेलेयो लुदु बाजि। बेनि गेजेराव आइजोआ माब्लाबा रां मोननाय माब्लाबा खहा जानाङो। नाथाय सानसेखालिनि बाथ्रा, आइजोआ लुदु बाजिखौ गाव भारा थानाय न'नि मालिकजों गेलेयो। बेनि उनाव आइजो रेनुआ न' मालिकजों खेबले खेबले लुदु बाजियाव जेननाङो आरो आखायाव थानाय रांफोराबो जोबस्राङो। नाथाय बे समाव आइजोनि गोसोआ जेब्लायबो जेननाय लायाखै। बबेखानि जोबथायाव आइजोआ गावखौनो लुदु बाजियाव दोननानै न' मालिकजों गेलेबावो। नाथाय बे खेबनि लुदु बाजियाव जेनबावनानै आइजोआ न' मालिकनि हिन्जाव जानाङो। राहा गैयै आइजोआ गुबुननि हिन्जाव जानांनानै गावनि असे फिसायनो जाथायनि गुबै बाथ्राखौल' फोरमायो। फारसेथिं बे जाथायनि सायाव फिसाया पुलिस थानायाव थिसननाय जायोमोनब्लाबो नाथाय आइजोआ न' मालिकनि दखलावनो हिन्जाव महरै थानाङो। जुवानि निसाया सुबुंफोरखौ फारसेनिफ्रायनो सिलिंखार खालामो। नंगौ, जुवा गेलेनानै गारि मटर न' बां फाननांनाया मोनसे सरासनस्रा बाथ्रा। अब्लाबो जुवानि निसानिफ्राय उदां जानो हाया जुवारि सुबुंफ्रा। बेबादिनो जादों लुदु जुवा गेलेनानै सासे आइजोनि जोबस्रांनाय काहानि। सुलुंनि बादिब्ला उत्तर प्रदेशनि गंसे भारा न'आव थायोमोन रेनु मुंनि सासे जुलि जाखांनाय आइजोआ। फिसायनि साख्रिजों धोन आरजिनाय रांखौ लानानै सानफ्रोमबो रेनुआ गेलेयो लुदु बाजि। बेनि गेजेराव आइजोआ माब्लाबा रां मोननाय माब्लाबा खहा जानाङो। नाथाय सानसेखालिनि बाथ्रा, आइजोआ लुदु बाजिखौ गाव भारा थानाय न'नि मालिकजों गेलेयो। बेनि उनाव आइजो रेनुआ न' मालिकजों खेबले खेबले लुदु बाजियाव जेननाङो आरो आखायाव थानाय रांफोराबो जोबस्राङो। नाथाय बे समाव आइजोनि गोसोआ जेब्लायबो जेननाय लायाखै। बबेखानि जोबथायाव आइजोआ गावखौनो लुदु बाजियाव दोननानै न' मालिकजों गेलेबावो। नाथाय बे खेबनि लुदु बाजियाव जेनबावनानै आइजोआ न' मालिकनि हिन्जाव जानाङो। राहा गैयै आइजोआ गुबुननि हिन्जाव जानांनानै गावनि असे फिसायनो जाथायनि गुबै बाथ्राखौल' फोरमायो। फारसेथिं बे जाथायनि सायाव फिसाया पुलिस थानायाव थिसननाय जायोमोनब्लाबो नाथाय आइजोआ न' मालिकनि दखलावनो हिन्जाव महरै थानाङो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।